नमिनेशन गथायनायाव एपिपि दोलोनिफ्रायबो ओरैनो जिरायनानै थायाखै। जेरैबायदि बिपिएफ हान्जा आरो इउपिपिएल हान्जाफ्राबो दिनै मानसिफोर गोबां लालायनानै मानसिफोर रायजो राजाखौ लानानै नमिनेशन गथायदोंमोन। थिग बेफोरबायदिनो उदालगुरि जिल्लायावबो एपिपि हान्जानिफ्राय अनजालि प्रभा दैमारि मेडामाबो बेफोरबायदि रायजो राजा गोगोम लानानै नमिनेशन गथायहैनायखौ जों नुनो मोनदों। दान्दिसे जों नायनानै लानि। बिनि उनावहाय मिस्टार रन्जित बसुमतारी बिआर फेरेंगा बिथांनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों। बिआर फेरेंगाखौ आं दाबो बुंगोन, उनावबो बुंगोन। निसिमायाव केन्डिडेट हिसाबै होनानै लानाया बा निसिमानि इउपिपिएलनि थाखाय लाजिनांथावना जादों। निसिमायाव इउपिपिएलआव गोरों मानसि गैयामोन नामा? खोनानो मोन्दों जों खुगा खुगा रन्जित बसुमतारीनि अनगायै बिना बसुमतारीना बिना गयारी बिथांनो होब्लाबो लाब दङमोन। रन्जित बसुमतारीया जेसेबां भट मोनगौमोन बिनि बांसिन बिना गयारी बिसो रासिन मोनगौमोन। लोगोसे फरायसा आफादाबो दिनै बेफोरबायदि गोरों मानसि गैया नामा? फरायसा आफादनिफ्राय सोरखौबा जुदि होयोमोनब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो। नाथायबा दिनैहाय निसिमा ओनसोलाव फेरेंगा फैनानै असनमान खालामदों इउपिपिएलखौ, लोगोसे फरायसा आफादखौबो असनमान खालामदों होननानै आं सानो। जिहेतु इउपिपिएलआ फरायसा आफादजों दाना होजानाय बा इउपिपिएलआ फरायसा आफादनि अक्सिजेन एसेब्लाबो लायो, बे हिसाबै बेखिनि बाथ्राखौ बुंदों। दा बावहाय सोरबा सोरबाया नों जेबो मिथियालै अफ्रि जाम्बा बेफोरबायदि होनांगौ। नंगौ आं जाम्बाखा। बै इउपिपिएलनि गियानि गुनिफोरबायदि बिथांमोननि गाइखेर लोंनानै सिन्था धारा खालामनाय, ग्रेप्स जानानै, फ्रुट्स जानानै, जायखिजाया जिनिस जानानै बिथांमोना साहा लोङा आरो बायदिसिना माबा माबिफोरखौबो लोङा नालाय बिथांमोननि ब्रेना बिराद सार्प, बिराद मोजां इउपिपिएल दोलोनिया। जेखियानो जाया मानो रन्जित बसुमतारीया बावखुंग्रियाव 100% जेननो थांगासिनो दङ। निसिमायाव बिथाङा जेननो थांगासिनो दङ। सोरजों जेनगोन बियो? 100% बियो बिपिएफजों दै गांगोन। आरो रन्जित बसुमतारीखौ निसिमा बायदिया जुदि देरहाहोयोब्ला निसिमाया गावनि आथिङाव दानना लानायफोरबायदि जागोन होननानै आं सानो। आं एबसुखौ बुंनायनि खारना बेनो समाजारि बिजोङावहाय दिनैहाय एबसुनि गाहाय नेहाथारिया दिनै एवारनेस प्रग्रामाव दिनैहाय बिपिएफखौ माबायदि बाथ्रा बुंदों। हाग्रामा महिलारिया दिनैहाय जेननो थांगासिनो दङ होननानै बिथां गाहाय नेहाथारि फरायसा आफादनिफ्राय माखासे एवारनेस प्रग्राम खालामगासिनो दङ। बे बाथ्राया समाजारि बिजोङावहाय गोसारगासिनो दङ। बेखायनो आं बे बाथ्राखौ दिनै बुंनो गोनां जादों। फरायसा आफाद हिसाबै, पार्टि हिसाबै आं मोजां मोनो। नाथाय फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा माबायदि बाथ्रा बुङो, सिं सिं माबायदि एवारनेस प्रग्राम खालामो, बिथांमोना पलिटिक्सनि बाथ्रा बुङा होनना बुङो। मानो दिनै बेफोरबायदि समाजारि बिजोङावहाय मानो गोसारनो गोनां जादों? बेनि थाखायनो आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। थ' नायनानै लाग्रोनि अनजालि मेडामनि माखासे नमिनेशन गथायनो थांनायाव अनजालि मेडामा मा फोरमायो। जय एपिपीने वोट है जय एपिपीने